आंनि खन्थाइ आवरायगोननि मुङा जाहैबाय गोमजोर हाजो थिखिनि। गोमजोर हाजो थिखिनि। बै गोमजोर हाजो थिखिनिखौ नुहुरदोंना? बिथांनो बयनिख्रुइबो जौसिन मासि होनानै इसोरा बेखौ मा मावनो थिनदों दे? सोरबा बे बाथ्राखौ मिथिगौ दा? औ, आंबो मिथिगौ, नोंबो मिथिगौ, बयबो मिथिगौ थोंगो थोङै बे बाथ्राखौ। दंफां लाइफांफोरखौ बेंथुमना लानाय, एंखोर बिरिना बायदिसिनाफोरखौ गोबाथुमनाय, अन्थाइनि दामोल दोनथुमनाय, निजिरा दैमा दैसा सोरजिनाय, जिउ जुनारफोरखौ फिसिनानै दोनथुमनाय, दाउमा दाउसाफोरखौ गोबानानै लाथुमनाय। ओहो, नङा नङा, बिथांनि खामानिया बेल' जानो हाया आरो हामार खाथाराबो। नाथाय बेखौ आंसो मिथिखोमागौ। मानोना बिथाङा आंनोसो सिरि सिरि खोन्थाखुमायो। बिथाङा मानो सिरि सिरि गोमजोरै नायबाय दं, नेबाय दं दाउब' बादि जमनानै? बेनिखायनो आं बे बाथ्राखौ रावनोबो खोन्थानो हानाय नङा। नङा, खोन्थायाबा जाथारनाय नङा, खोन्थाखुमाथारनांगोन आं बर' हारिनो दिनै सिरि सिरियै। बै हाजो थिखिनिया बुथुमदों, रंसायदों, सुजुदों गोदोनि बर' हारिनि जारिमिन, आबौ आबै, आजौ आजैमोननि रायजो जानाय, दुखु सुखु, गाबनाय मिनिनाय, जेननाय देरहानाय, बर'नि हारिनि थगायनाय, नासयजानाय, होखारजानाय, सोबख्ल'जानाय, गाग्लोबजानाय आरो माबाव मिथिगौ दा? गोदोनि बर' रायजोनि बेंगिरि राजा महाराजा, माइरं खुंख्रा देदसुं दैमालु बान राजा इरागदावमोनहा आय' माबादि उदाङै रायजो खुंदोंमोन। रावनिबो सिं नङामोन, रावनिबो गेजेर नङामोन। खाम सिफुं जथा सेरजा देंखोनि रिंनायजों हाबाब मा एसे गोगोममोन जेथिंबो जेरैबो गोमसारनाय बै समनि आजोलि बर'नि हारिमुवा। एसेनोसै, गोजोन्थों। जायखिजाया खन्थाइया दाबावैसो लिरनाय, एसेबांसिम माने मोजाङै फाहामनानै लिरनाय जायाखै।